प्रतिश्रुति होबोदोंमोन दिनै गमामायैनो रोखा बेखौ बयबो नुबाय जोंदि खामानि मावग्रा जों थगायनो रोङा जोंनि सरकारा मालाबाबो थगाया जों जेखौ बुङो बेखौ मावना होयो आरो जों जानला मोनला बुङा जेखौ नंगौ बेखौनो बुंगोन जिहेतु लामाया गाज्रि बे लामाखौ इलेक्सन जोबनायनि उनाव सरकार फैबानो बेखौ मावनाय जागोन दा जों बेखौनो प्रमान होदों आङो गिबियाव धन्यबाद खालामदों जाहा उइलियाम फंबायखौ जिहेतु जोंनि सरकारा दा 5 मास रानिं सोलिगासिनो दं खिन्थु जों गोदान सरकार हिसाबै दाबो फान्ड मोनाखै बाजेट जायाखै जोंहा मेयाव जाहैगोन दा इलेक्सनाबो फैगासिनो दं बे इलेक्सननि उनाव जोंनि बाजेटआ जागोन थेवबो दिनै जोंहा मानगोनां चिफ सारजों रायज्लायनानै बे ग'हेड फान्डखौ लाबोनानै खामानि बेखेवबाय बे खुब गोजोनथाव खौरां रायजो राजानि थाखायबो बे जोबोद गोजोनथाव खौरां खारन लामाया एसे उसुबिदा जानानै दङ आरो बेखौ इलेक्सनाव जितु प्रतिश्रुति खालामदोंमोन जोंहा मानगोनां MCLAफ्रा बा बेल' नङा जोंबो आरोखि गावबागाव एरियायाव जों बेफोरखौ प्रतिश्रुति होबोदोंमोन दिनै गमामायैनो रोखा बेखौ बयबो नुबाय जोंदि खामानि मावग्रा जों थगायनो रोङा जोंनि सरकारा मालाबाबो थगाया जों जेखौ बुङो बेखौ मावना होयो आरो जों जानला मोनला बुङा जेखौ नंगौ बेखौनो बुंगोन जिहेतु लामाया गाज्रि बे लामाखौ इलेक्सन जोबनायनि उनाव सरकार फैबानो बेखौ मावनाय जागोन दा जों बेखौनो प्रमान होदों आरोखि दा बेखिनियानो गावबागाव समस्थियाव प्रत्येक समस्थियाव बेबायदिनो प्रब्लेमा दं गावबागाव समस्ति बिगोमा दङ बिथांमोनहा बेबायदिनो खामानि मावलांगोन थिग आंनावबो माखासे दंफां दालां दं आरो ब्लेक टपिं जायफोर लामा दं माखासे बेफोरखौ जोङो अलरेडि प्रसेस खालामगासिनो दं बियो मथथे बेखौ मावनो थाखाय जों प्रस्तुत आरो खारन जों प्रतिश्रुति होबोखादों बेखौ जोङो मावफुंजोबगोन बिनि थाखाय खुनु सिन्था खालामनाङा बे आगोलनि जेरेखम बै समाव हाग्रामा सरकारनि जेरेखम स्पिड आरो कनस्पिरेसि माबाजों खामानि मावनाय जादोंमोन थिग एइबार बिनिफ्राय बांसिन स्पिडआव आरो साबसिन रायजो राजाखौ जोङो साखि दोननानै खामानि मावलांगोन भुला जाखागोन खारन होंगो दोंगो होदों जानला मोनला लिस्ट खालामदों होदों दा बेफोर इनकारेक्ट माने बांसिनफ्रानो सुद्ध गैया बेफोरखौ गावबागाव जितु समस्थिनिफ्राय जे सेलेक्ट खालामदों जा समस्थिनि बिगोमाफोर दं बिथांमोनहा बेखौ सुद्ध खालामनानै होगोन बेखौ सिन्था खालामनाङा जिहेतु अबेबा दाबलबो जादों प्राइमारिबो होदों ब्लकआबो होदों बेखौबो सुद्ध खालामनाय जागोन मोननै मोनथाम मोननै नङा सासे मानसिया दाननानै सोरबा गैयिनो होनाय जागोन आरो बेखौ बे जोंनि मेटार पार्टिनि बेखौ जों जेरैखिया सुद्ध खालामना होनाय जागोन आरो बेखौ खुनु दावराव दावसिबो जानो नाङा खारन बेनो जोबथा नङा मोनबाय थागोन 5 बोसोरसिम बेखौ प्रतिश्रुति जितु माबायावनो इलेक्सनाव घोषणा खालामबोखानाय एइबार फार्स्ट स्टेप सेकेन्ड स्टेप थार्ड स्टेप बेबादिनो दंगासिनो दं उनाव नागिरबाबो मोननायसो नङा सेल्फ हेल्प ग्रुपआथ' दानो जोबखाबाय नेक्स्टआव आरो जों नागिरबाबो मोननाय नङा आरोखि नेक्स्टआवथ' बारायगोन दा गोदान हिसाबै बयबो मोनजानो लुबैयो जेराव 25,000 मोननांगौमोन बेखौ बोखावनानै दा खारन खेबसेनो मोनजानो लुबैयो नालाय एसे गोबाङै होनाय जों सेकेन्डआव हयथ' 25,000 जाहैगोन खारन माबा हिसाबै मा होनो सेल्फ हेल्प ग्रुप हिसाबै मोननांगौ आं गैखाला दाथ' लिस्टआनो आंनाथ' 100 संबा नांबावगौ होजोबनो हायाखै आरोखि दा बेखौ पुरन खालामनो थाखाय आं माखासे मैयाबो होनदों मैया लास्ट आंनावमोन नालाय जायफोर मोनाखै जायफोरनि सेल्फ हेल्प ग्रुपआ बाखि थालांदों बिथांमोनहा थाबैनो अफिसाव होफै बेखौ जोंहा बेबस्था दङ बेबस्था खालामनानै जों बिटिसिनिफ्राय जेरै दा मोनदों बेबादि प्रसेस खालामना होफैनाय जागोन आरोखि आरो दा नोंथांमोना सोंदों बिदि बिराद गन्डगल दं IBSनि सेल्फ हेल्प ग्रुपनि एकाउन्टआव आरो जोंहा जितु बै मा होनो खाना खुजा बेंगुरा बिथांमोननि इउथनि 2 लाखनि बिदि आरोखि माखासे दं गैया नङा बेखौ थाबैनो नैबे ब्लकनि लिडारफ्रा बा जोंहा MCLA थाखाबाय गावबागावनि समस्थियाव बिथांमोना थाब बिटिसिआव लांनानै सुद्ध खालामना लाबोगोन बे गिदिर बाथ्रा नङा